guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो मानास नेशनेल पार्कआवहाय थांगोन बाट आङो मानासाव थांबाबाबो मानासनि हाग्रा सिङावहाय हाबा आरोना जास्ट ओरैनो आङो रिजर्टआवहाय ओरैनो समखौ बारहोनो थाखाय थांगोन मानो होनना बुंबा गोबाव समथार जाबायमोन नालाय बेरायिया बेनि थाखायनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो थ' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोनांथार बाथ्रा सावरायनो होननानै सानदों बेनो जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो जों हिन्जाव माहारिया मासिक जायो होननानै मोनफ्रोमबो मासावनो मासिक जायो जिहेतु जों हिन्जाव माहारिया माब्लाबाफोर बहाबा माबा मोनसे खामानि थाबाबो आनकमफर्टेबल फिल जायो जे लिक जागोन नामा बा सोरबा नुगोन नामा बेफोरबायदि होननानै गिनाय फैयो आरो लोगोसे जुदि बे हिन्जावसाया जुदि बा हिन्जावसा बा हिन्जावा जुदि गेलेगिरिबा बिदिबाथ' बिराद माने आनकमफर्टेबल जायो आरोना गेलेनाय समावहाय ओमफ्राय आरो लोगोसे सुइमिं खालामनायावबो बा जों मालाबा शुटनि थाखाय बाहेरायाव थांनाय जायो मानाय जायो बेबायदियावहाय गोबां माने दुखु खस्थ' सहायनो गोनां जायो आरोना स' बेनि थाखायनो मोनसे ओरैबायदि इजि वे माने बेनो जाहैबाय मेनस्ट्रुएल काप स' बेखौहाय माबोरैहाय इउज खालामो आं दानिया नोंथांमोननो दिन्थिगोन ओमफ्राय बेनि सिगाङावनो आं बेखौ बुंनानै होनि जे गोबाङानो बेनि बागै रायलायनो थाखाय लाजियो बाट बेयावहाय लाजिनांगौनि खुनु गोनांथि गैया बेयो नेचारेलि इसोरानो हरखानाय नालाय स' बेनि बागै जों रायलायनो नांगोन बेनि बागै जोंहा नलेजबो थानांगोन ओमफ्राय बेयावहाय बे मेनस्ट्रुएल कापखौहाय इउज खालामनायावहाय सोरबाफोर गिनो हागौ जे माबोरैहाय इउज खालामगोन माबोरैहाय दिहुनगोन बेयो हाइजेनिकहै माबोरैहाय बेखौहाय इनपुट खालामगोन बेखौ माने साननो हागौ स' बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरै स' नोंथांमोना नायनानै लादो स' गाइस नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा फेब्रुवारि मान्थ स' फेब्रुवारि मान्थखौहाय अननायनि मान्थ होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो लोगोसे नै साननैसोल'सै भेलेन्टाइन्स डे फैनो 14 फेब्रुवारियावहाय स' बेयावहाय नोंथांमोना एज ए गिफ्ट महरै नैबे मेनस्ट्रुएल कापखौहाय होनो हागोन बिमाया फिसाजोनो आरो बा बिब'आ बिनानावनो बेबायदिनो नोंथांमोना बेखौहाय एज ए गिफ्ट होयोबा बिराद हेल्पबो जागोन आरो लोगोसे बेयो सिङावहाय माबोरै बेखौ आनबक्सिं खालामसै ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे चटकुसा बेग दङ आरोना बेखौहाय दोननो थाखाय मेनस्ट्रुएल कापखौहाय ओमफ्राय बे जिहेतु सिलिकननिसो नालाय बेखौहाय गोरा जागोन बा सागोन बेबायदि होननानै साननो नाङा नोंथांमोना बेयो एकदमबारे इजि आरोना बेखौहाय सोनोबो ओमफ्राय आरो लोगोसे बख'नोबो नै बेफोरबायदि खालामनानैहाय सोना लानांगौ स' लिक जानायनि जेबो चान्सेस थाया आरोना बिराद मोजाङैनो हाबगोन बेफोरबायदिनो ओमफ्राय बेखौहाय उनावहाय इउज खालामखांबा बेखौहाय 12 आवार्ससिम नोंथांमोना इउज खालामनो हागोन ओमफ्राय उनावहाय नोंथांमोना जाखिनि खामानि दङ नोंथांमोननि बा गेलेनांगौ बा सुइमिं खालामनांगौ बा बहाबाफोर थांनोबा ट्रेभेल खालामनोबा बेखौहाय इउज खालामखांनानै 12 आवार्सनि उनावहाय नैबेबायदि बख'नांगौ आरोना ओमफ्राय बेबायदि बख'नानै नोंथांमोना बेखौहाय दै दुंब्रुदजोंहाय सुनानै आराम दोनफिननानैहाय रिइउज खालामनो हागोन 10 इयार्ससिम नोंथांमोना बेखौहाय इउज खालामनो हागोन नोंथांमोनाथ' नुखाबाय गाइस ओरैबायदि मोजां इजि वे आरोना बियो स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ एबारनिफ्राय नोंथांमोना मासिक जाब्लाबो पिरियड जाब्लाबो नोंथांमोना टेनसन फ्रि थानो हासिगोन नोंथांमोननि खामानिखौहाय नोंथांमोना मावलांनो हागोन स' माखौथो नेनानै दङ गाइस आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो थाबैनो थांनानै पारचेस खालामदो आरो फ्रि थादो थांनोसै जोङो बिराद गोबाव जाबायमोन थांनाया जाबाय गेटखौ बायदि ट्राफिक नालाय आयु थैसिगोनलै इमान ट्राफिक मा जागोन बिदिबा मोनहैनायानो नङा माथो थाबनो क्या होगा दिनै कमला दखान मोनबाय रङिया मोनबाय जोङो नंगौ नैखौला इनो गुरै जागोन भुटान ना कमला लानोसै दायो
गुसु दिनैनिया मोजां नङा दे मोजांब्रा बासिना लानो दोननांगौ Dai. Aku bilang Portugas. Apa na? Coba. So guys, nay, gari सालायग्रा नालाय driver नालाय लावदुमा लिमि होनांसिगोन True, manas मोनैजासिम लिमि जाहोनांगोन मिथिबाय Jangan dijawab ya. Gokhैथार नामा? Danger गोदैलै भुटाननि Tapi आरो सिगांखै मोजां नाय. इफोरखौ मा? इफोर पिन्टु पिन्या मा? गावनोबा बेसे साफा खालामनानै आङो बेन्दों बेनलाखौथ' जानांगौ बुंबा कमलानिखौ. साफासिन बिराद गोथाव गाइस नोंबो जादो सना Deh, oke. Pugmark resortआव थांगासिनो जों दायो Pugmark इनो Pugmark So guys, दायो जोङो सफैबाय दा Pugmark ए वाइल्ड लाइफ रिजर्टआवहाय स' नोंथांमोननोबो आङो जाखिनि हायो दिन्थिगोन आरोना बेनि भिउआ माबोरैहाय बारा इसिबां गिदिरद्राय नङा बे रिजर्टआ अब्लाबो नायनो समायनाखाय बेयावहायनो हाबबाय आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना भिल्लाया बायसे मोजां जि मोजां इयावहा आं इयाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो ना सिगाङावहाय फैयाखैमोन मोजांथार ना मायबा उखैबाय जाहैनोसै थ' मायबा मोनसे जाहैनोसै जों दायो बिराद उखैबाय So दायो जोङो अर्डार होनानै लाबाय रटि जागोन ओमफ्राय आरो चिकेन ओमफ्राय चिकेन चाउमिन जागोन ना नों मायबा जाबावगोन नामा अमा सावनाय ओमफ्राय नेगासिनो एसे गोबाव नांगोन ना अर्डारा मोनफैनो मोननाय नङा खोमालै चाउमिन जागोन इलाय मा बेदर खेवनाय नायनो नायनो होमबाबो बाङाय जागोन ना ससे रुटि ओमफ्राय आरो इयावलाय खेवनाय गोथाव दासो जादों
जाजायो दि जा हाग्रानि बुस्थु इखो खेवनाय इखो खेव इखो आरो पियाज आनि लाबोदो थाब गोथावानोमोन नै दायो जों थांनोसै आरोना पार्कमार्कनिफ्राय नै ओमफ्राय खालि एसेल' गोबाव लायो आरोना टाइमा मोनजानो थाखाय उखैथारदोबाथाय बेयाव फैनानै लाब गैया आरोना गय बागानानो बागान मानासाव मा होनबावनो ओमफ्राय जों बिथिं थांला आरो होनबा न'आव मोनाबायना बायो थांला दा गोबाव टाइम फार्निचार गारिखौ होआ आंलाय सानदोंमोन मैदेर नुगोन फैगोन थ' जंगल गोसावबा मार्चआव लांदाङाव नंगौ लांदाङावसो थांनांगौ मार्चआव बे मार्चआव खेबसे फैगोन होनबा दे जागोन दे खुसिबो जागोन ओमफ्राय दायो जों थांगासिनो गाइस दायो जोङो गुवाहाटि मोनफैबाय ओमफ्राय आं पाप्रि चाट जानो लुगैदों आरोना पाप्रि चाट लिअ एक्सप' जादों बेयावहाय ओमफ्राय बेयावनो जों ओंखारदों आरोना पाप्रि चाट जानो पापड़ी चाट दही पुचका झोल पूरी आलू चाट जानो लुगैबाय आं नों जानो गोथाव मोना नामा पापड़ी चाटखौ हा गोथाव मोना आं I love पापड़ी चाट आं जागोन पापड़ी चाट लाबाय ओमफ्राय दही पुरी लाबाय मोननैखौबो जानोसै बिराद गोथाव जायो इसनिया बेयाव दोनबा गोलैगोन नामाब्रा मोनसे जानाय नायनो जि गोदोदोर ओमफ्राय इनो दाइट खालामग्रा आंनि फेभरेट इन्डियान स्ट्रिट फुडानो जाहैबाय दही पुरी ओमफ्राय पापड़ी चाट ओमफ्राय नै दायो जाखांनानै मोनफैबाय आरोना टायरा मोनामजोबदों दानि फिथाइ दुंबोलायदों दायो जों मोनफैबाय गाइस लादो मालफोरा मा मा दं गाइखेर दङ मा दं खुलिनो हायै जायगायावसो दोनफैयो नों गारिखौ मिथिबायना ओरैबायसा बे खायदा मानसि नोङो नै रुमावहाय मोनफैबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय